दिनै जोबोद गोजोननाय मोनसे जोंनि बिपिएफ दोलोनि मोनसे गिदिर ग्रेट साक्सेस होननांगौ। जों दिनै बे दावलिगुरि प्राइमारियाव जोंहा गिदिर साक्सेस जाबाय। मानगोनां जोंनि चिफ बिटिसिनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा जोंखौ निर्देश होदों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल दोलोनिफ्राय फैनाय बा बबेबा कंग्रेस दोलोनिफ्राय फैनायखौ गासिखौबो जोङो बिखायाव गजबना लानांगौ। मानो होनोब्ला जोंनि गेजेरावहाय फाख्रा फाख्रि दोलो थानो नांला, मोनसे दोलोल' जोंनाव जानांसिगौ। ओंखायनो जों दिनै प्रथम बनगाव समस्ति हिसाबै जों दिनै दावलुगुरि प्राइमारि सिङाव थानाय नै गेलेग्रा फोथाराव जों प्रथमबार भाबै जोङो जयनिं प्रग्रामखौ स्टार्ट खालामबाय। साबेसे जन जादों? टटेल जोङो दिनै बाहाय बिभिन्न दोलोनिफ्राय जोङो नियार एबाउट 230 जनसो दिनै जागोरबाय आरो गोबांथार दंबावो। दिनै खाथियाव देवल जादों, बिथांमोना फैजोबनो हायाखै। स' गथिखे बिसोर गासिबो जोंनि बिपिएफ दोलोआव लारि लारि हाबफैनो थाखाय स्टार्ट खालामबाय। मा जानो थाखाय बिपिएफनि दोलोआव गोबां इउपिपिएलनि बा गुबुन गुबुन दोलोनि मावथि आरो दैदेनगिरिया मानि थाखाय हाबफैदों, मा जानो थाखाय? दिनै नुनो मोनबाय बिथांमोना जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि मावनायखौ जे प्रमद बर'आ 5 बोसोराव मोनसेबो मोजां खामानि अनुस्थान उद्घाटन बा फाउन्डेसन बानायनो हायाखै। जोंनि मानगोनां हाग्रामा सारा नैबे मास मोनब्रै मोनबानि गेजेरावनो ओरैबायदि फाउन्डेसन बानायबाय जे फाउन्डेसना जोंनि बिपिएफ दोलोनि थाखाय बिटिसि सरकाराव रोखा मोनसे गोग्गो थांनाय आं थारिखखौ बावबाय, अदालगुरियाव जोंहा मिनि सेक्रेटारियेट बानायनो हाबाय। बे साननाय हनाया सोरनि? जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि। मानो दिनै अदालगुरिल' नंला, तामुलपुरावबो मोनसे सोरनिबा मुङै मार्टियास जानायफोरनि नामाव मुंख्लंनि नामाव मोनसे कमिउनिटि हल बा अडिटरियाम हल, थिग बेबादिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव 20 कौटि 30 कौटिनि फाउन्डेसन खालामबोगासिनो दं, जेराव जोंनाव बेफोरबायदि खामानिखौ सारा गासिबो मावनो थाखाय निर्देश होजोब्बाय। बिधानसभा बिसायख'थि फैगासिनो दं, रायजोफोरनिफ्राय माबायदि मिजिं दं? जोंथ' दिनै नुनो मोनदों सारनि मावनायखौ मोजां मोननानै, जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लोब लोब। जोंना दा दिसपुर ओनसोलाव मोनसे रेलि जागासिनो दं, मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै भेरगाव जादों, बाहायबो लोब लोब। मैया उदालगुरियाव जादों, बाहायबो लोब लोब। जोंनि गसाइगाव पर्बतजरनिफ्राय लानानै सारा स्टार्ट खालामबाय, मोनफ्रोमबो जिल्लायाव लोब लोब। दिसपुर ओनसोलाव मोनसे यात्रा रेलि लानाय जादों, बाहाय रायजो राजानि बाना दैबानाफोर बायदि ओंखारनायखौ नुनो मोनदों, जायनि फलाव सारखौ बिधान सभायाव निस्सय जोंनि दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय जेसेबांखि बिजाथि होआ मानो जों निस्सय आरामसे देरहालांगोन, जोंहा बे क्लियार। साबेसे एमएलए आसा दं देरहानायनि? जोङो 15था सिट जोंनि बिटिसिआव जोङो दासिमबो एक्जेक्टलि बेसेबां होगोन जों बेखौ डिटेल्स भाबै मिथियाखै, मिथिगोन साननैसो उनावनो मिथिगोन। खिन्थु बे खाथां जायखौ जोङो जों होगोन बिजाथि बे 100% देरहाजोबगोन, बे खाथांखा आरो।